जिल्लानि सासे 28 बोसोर बैसोनि लाइमोन बर' सिख्ला प्रियंका बसुमतारी। प्रियंका बसुमतारीया सासे स्काल्पटर एबा लंथाइगिरि। उदालगुरि जिल्ला बगतपारा 1 नं कसारिपारा गामिनि थागिबि 28 बोसोर बैसोनि लाइमोन बर' सिख्ला प्रियंका बसुमतारीया सासे जाखांफु लंथाइगिरि एबा स्काल्पटर महरै थांनाय गोलाव समनिफ्रायनो खामानि मावबोगासिनो थादों। 28 बोसोर बैसोनि प्रियंका बसुमतारीया बेनि अनगायैबो दिनैनि सानाव गावनिया गावनिखा होननाय थांखिखौ सिगाङाव दोननानै दिनै बर' हारिनि माखासे गोमालांनो हमनाय आगर, गोदोनि बर' आइजोफोरा गाननाय सि-जोम, आबादारिफोरा बाहायनाय आइजें, लोगोसे बर'नि नखर संसार जानायाव बाहायनाय माखासे आइजेंफोरखौ बुथुमना मुखुब जानानै थानाय नुनो मोनदों। अब्ला फै दानिया बेफोरबायदि बुथुमना दोननायनि आन्दोआव आरो मा दंबावो आबुङै जोंनि खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि मोनसे जर'खा रादाबनि गेजेरजों मिथिना लानि। बेबायदि होयो जोबोर स्पेशल आरो बेयो बर'नि आगर खामरेंगा आगर होनना बुङो बेखौ। खामरेंगा आगर नै उलनि जोमग्रायाव बेखौ आगरखौ एरदों। बे जाबाय खासि हाथाइजों दानाय खासि हाथाइ होनना बुङो। खासि हाथाइ महरनि नुयो नालाय बेनि थाखायनो बेबो उलनि जि गुदुं जि। आरो नै बेखौ दाउदै आगर होननाबो बुङो आरो ड्रिल आगर होननानैबो बुंदों। जिखि जाया बेबो बर'निनो मोनसे आगर। जोंनि दख'ना बा आगरनि सिनायथिया बेबायदि दानाय जायो आरो बेयाव जेबो खुन्दुंजों होफादेरनाय जाया बा बेफोरबायदि जोंख्लाबनाय बा बेफोरबायदि नेटफोरनि जेखि जाया एमब्रयडारि खालामनाय जाया। नाथाय आथिखालाव ओरैबायदि नुनो मोनदों बायदिसिना बेफोरबायदि ग्लिटार बाहायनानै बा नाङै माखासे जिनिसखौ लागायदेरनानै जोबोर समायना खालामनो लुबैनायखौ नुनो मोनदों। माने जोंनि गुबै दख'नानि आगरफोरनि जाय महर आखु बे आखुआनो गोमालांदों। खुलुमबाय। मुलुगा दिनैनि दिनाव बबेनिफ्राय बबेयाव थांखो? थारैनो जों नुगासिनो दङ बे समाव जोंनि जि मुलुग बे मुलुगा एआइनि सायाव सोनारनानै गोबां जिथु दावगादों। दिनै बे एआइनि जुगाव दिनै जोंनि गोमालांनो हमनाय जि बर' हारिनि माखासे मानि आगर आरो जि आइजें आइला, बे आइजें आइलाखौ फोथांनानै लाखिदों बा दिनै थुबुर खालामनानै गावनियाव दोनथुमदों उदालगुरि जिल्लानि 28 बोसोर बैसोनि सासे बर' लाइमोन सिख्लाया। थारैनो नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथांखौ आङो दिन्थिनो थाखाय खावलायदों। बे नुथाया जाहैबाय भकतपारा 1 नं कसारिपारा गामिनि जि प्रियंका बसुमतारीनि न'खर। आरो बे प्रियंका बसुमतारीया जिहेतु 28 बोसोर बैसो दिनैनि दिनाव, आरो बियो जोंनि बर' हारिनि माखासे गोमालांनो हमनाय जि आगरजों लोगोसे जि माखासे माने आइजें आइला, बे आइजें आइला गोमालांनो हमनायखौ दिनै बेयाव थुबुर खालामनानै दोनथुमनायखौ जोङो बे समाव नुनो मोननाय जादों। अब्ला फै जों बेजों थोंजोङै सावरायनि जितु बिनि थांखिया मा। नोंथांखौ गिबियाव जोंनि चेनेलाव बरायग्रोबाय। मा थांखि लानानै दिनै गोमालांनो हमनाय जि बर' हारिनि माखासे मानि आइजें आइला बेजों लोगोसे आगर, बेखौ नोंथाङा दिनै थुबुर खालामदों? मा उद्देश्य लानानै? गिबियाव खुलुमबाय। आंनि मुङा थरायना प्रियंका बसुमतारी। आं सासे स्काल्पटर आरो आं दायो स्काल्पचार सोरजिनायजों लोगोसे जोंनि बर'नि आइजें आइला, गहेना आरो बायदिसिना बर' रायजो जाबोनायाव बाहायनाय, आबाद मावनायाव बाहायनाय आइजें आइलाफोरखौ, आगरफोरखौ बुथुमनानै लाखिनो थाखाय आं दिनै गोसो खालामदों। जोंनि नायगिरिफोरनो दिन्थिनो हागोन नामा बबे मा आगर आरो बबे मा आइजें आइला मोनफा मोनफायै? औ थारैनो नै बेयो जाबाय जोंनि बर'फोरनि सानजारिफोरनि अग्रं दख'ना। गोदोआव जोंहा बेबायदि आगरजों गानोमोन, आगरजों समायना महर खालामनानै। नाथाय दानि दिनाव एसे सिम्पोल गाननायखौ नुनो मोननाय जायो। आरो लोगोसे नैबे जाबाय जोमोरनि गहेना, आबैलो बेगरजों बानायनाय गहेना, गोदोनि फैसाजों बानायनाय। आरो जाबाय बेफोरो खानजं, जानथायला खानजं होननानै बुङो बेखौ। बे जाबाय
दौलाखौबो जोंनि सानजारिफोरा एबा बर'फोरानो गानोमोन गहेना हिसाबै आरो नैबेथ' जाबाय थावख्रि इन्दि खुन्दुं लुनो बाहायनाय जाथोसे आइजें आरो बे जाबाय बर'नि आगर खामब्रेंगा आगर होनना बुङो बेखौ खामब्रेंगा आगर नै उलनि जोमग्रायाव बेखौ आगरखौ एरदों आरो बे जाबाय खासि हाथाइजों दानाय खासि हाथाइ होनना बुङो खासि हाथाइ महरनि नुयो नालाय बेनि थाखायनो बेबो उलनि जि गुदुं जि आरो नै बेखौ दाउदै आगर होननाबो बुङो आरो द्रिल आगर होननानैबो बुंदों जिखि जाया बेबो बर'निनो मोनसे आगर बेबो जाबाय उलनि जि गुदुं जियाव बाहायो बा जायखिजायायाव बे आगरफोरखौ एरनो हायो जेबो नङा आरो इम्परटेन्ट खोथा बे जाबाय बर'नि हाबायाव बाहायनाय दख'ना थावसिखौ हिन्जाव गोदाना गानोमोन जोंनि नाथाय दायो बेयो गोमालांनाय हारिमुखौनो बुंजागोन मानो होनब्ला दायो हिन्जाव गोदानफोरा एसे गुबुनखौसो गानो बेखौ बारा गाननाय नुनो मोना आरो नैबे जाबाय हाजो आगर आरो नैबे जाबाय दिंखिया आगर आं बेखिनियाव मोनसे फारागथि दिन्थिनो सानदों गोबाङानो बे आगर मोननैनि गेजेराव फारागथिखौ मोनथिया बे हाजो आगर बे जाबाय दिंखिया आगरनि गेजेराव बेबायदि थखन बायदि गोलाव माबा थायो थखन थायो आरो हाजो आगराव थाया बे दिंखिया आगरा दायो गोमालांनाय जाथोसे आगर नाथाय हाजो आगरखौनो मानसिफोरा दिंखिया होननानै बुंबाय थादों नै लोगोसे बे जाबाय खासिनिख' जोंनि जौ रोसि बानायनो थाखाय सोलामनाय होननानै बुङोना माइब्रा सोलामनो थाखाय बानायनाय एबा बाहायनाय जाथोसे आइजें लोगोसे नैबे आबाद मावनायाव बा सान्दुङाव अखायाव लानाय खफ्रि आरो बेनि अनगायै दायो बेखिनियानो आंनि दोनथुमनाय बेनि अनगायै आरो मा खामानि मावबावो नोङो जिहेथु दिनै बेयाव गोबां बर'नि गोमालांनो हमनाय आइजें दा नोंथाङा खिथिबाय दख'ना थावसि आरो बेजों लोगोसे नैबे जि इन्दि खुन्दुं माबानायाव लुनायाव जिथु बाहायनाय बियो नङा होमबा थावख्रि आरो जिथु खानजं बे खानजंखौ माबायदि बाहायनाय जायो बेखौ माबायदि इउज खालामो बेखौ जेनेबा माबाफोर गुन दं नामा बेयाव गुन माने बेफोर जाबाय जोंनि मिथिंगानिफ्राय बानायनाय जाथोसे आइजें बेफोराव जाबाय जोंनि देहानि जेबो इफेक्ट जाया गाज्रि नङा जेबो आरो लोगोसे बेयो 52 बोसोर सिगांनि खानजं बेखौ दासिमबो बाहायनाय जायो सासे आयंआ बेखौ बाहायबाय थायो बिसोरबा माबायदि बाहायोमोन जानो हागौ बेबायदि हयो बिथाङानो उसुरगायाव बेखौ मोनबोदोंमोननो जोबोर स्पेसियेल आरो बेयो जों नुदों जिथु दायो जिथु नोंथाङा आबाद मावनायाव बाहायनाय जि गोबां आइजें खिन्थिबाय आरो बेजों लोगोसे बर'नि माखासे आगर दिनै मडार्न जुगजों सोनारनानै डिफारेन्स जाबाय जिथु आबाद मावनायनि बेलायावनो होन आगर दानायनि बेलायावनो बांसिन दिनैनि दिनाव बर' आइजोफ्राबो मेसिनजों दानायखौसो गाननो हमबाय बे बिथिंखौ मा बुंगोन बेयो जोबोर गाज्रि जालांदों जोंनि आं आगरनि बेलायाव बेनि बिदिन्थि बायदियै मोनसेखौ दिन्थिनो सानदों नै जोंनि दख'ना बा आगरनि सिनायथिया बेबायदि दानाय जायो आरो बेयाव जेबो खुन्दुंजों होफादेरनाय जाया बा बेफोरबायदि जोंख्लाबनाय बा बेफोरबायदि नेटफोरनि जेखिजाया एमब्रयडारि खालामनाय जाया नाथाय आथिखालाव ओरैबायदि नुनो मोनदों बायदिसिना बेफोरबायदि ग्लिटार बाहायनानै बा नाङै माखासे जिनिसखौ लागायदेरनानै जोबोर समायना खालामनो लुबैनायखौ नुनो मोनदों माने जोंनि गुबै दख'नानि आगरफोरनि जाय महर आखु बे आखुआनो गोमालांदों
समायना खालामनो नांगौ नाथाय बांद्रायखौ खालामनो नाङा बेखौ आंनि खावलायनाय थाबाय जों बेबायदि दानायखौ गाननो नांगौ आरो हायोब्ला समायना खालामनोबा दानानैनो रलेक्स खुन्दुंफोरखौ दाजाबनानै गाननांगौबा नाथाय बेफोरबायदिखौ लागायनायफोरखौ गाननो नाङा बेफोरो जोंनि गाननाय जोमनायाव बा महरखौनो हारिमुनि महरखौनो सोलाय होगोन बोरैबा आच्छा नोंथाङा बे समाव जिथु जोंनो दोंसे माला दिन्थिबाय बे मालानि माबाफोर गुन दङ नामा बेनि एसे सायाव फोरमायनो हागोन नामा बेनि सायाव बेयो आबैलो माला आबैलो बे बेगरावहाय मोनसे मोजां गुन दं होननानै फोरमायो गोदो गोदायनि सुबुंफोरा जे बेयो थै सोबो होननानै बुङो थै सोबो माने जाय हाइ ब्लाड प्रेसार थायो बै सुबुंफोरा बेखौ गानोब्ला माने ब्लाड प्रेसारखौ नर्मेलाइज खालामनो होयो नर्मेल खालामनो होयो बेनि थाखायनो ल' प्रेसारनि मानसिफोरा बेखौ गाननो नाङा बेफोरहा मिथिंगानिफ्राय सोरजिजानाय जाथोसे बेगर नालाय मोनफा मोनफा गुन थायो बेनो इन फिउचार मा सानबावदों आरो गावनि लाइफआव आरो बेबायदि मा खालामलांनो सानबावदों दिनैनि सानाव आं दायो जाय बेफोरखौ बुथुमनानै दोनदों बेफोरखौ आं उनसिम बिजाब महरै बानायनो थाखाय नाजागोन आरो लोगोसे बेफोरखौ बुथुमना दोननो थाखाय जोंनि हारिनि बिबान गोनां गेदेर गोलावफोरखौ खावलायनो सानो जों बेफोरखौ दोनथुमनायनि राहाखौ खालामनो नांगौ मानो होनब्ला बेनो जोंनि राइट मोनसे सम मानोना बै रायजो जाबोनाय सुबुंफोरा जोंनि गेजेराव दाबो दं जों सोङै सोङै बिथांमोननिफ्राय गोबां खोथा मोनथिनो हानायनि बेनो जोंनि राइट सम जों जोंनिखौ हमथाना लाखिनो थाखाय नाजाथारनो नांगोन आंनि गेदेर गोलावनिसिम बेनो खावलायनाय हाय नंगौ बिथाङा जाहैबाय उदालगुरि जिल्लानि नैबे भकतपारा ओनसोल जि 1 नं कसारि गामिनि थागिबि जि प्रियंका बसुमतारी बिथाङा जिथु 28 बोसोर बैसोआवनो दिनै बर'नि गोबां गोमालांनो हमनाय माखासे आइजें आरो आइला बिखौ दिनै बियो बेबायदि बुथुमनानै दोनदों आरो जों नुनो मोनदों बेयाव गोदो गोदाय जिथु जोंनि रायजो जानायाव बाहायनाय आइ आफामोना बेबायदि बेसाद आइजें आइलाफोरखौ दिनै बियो गावनि न'आव बेबायदि थुबुर खालामनानै दोननायखौ जोङो नुनो मोननाय जादों खोब बाख्नायथाव जादों जि बिनानावनि बेबायदि जिथु हाबाफारि लानाया दिनैनि सानाव जोङो बाख्नायनांगोन आरो बिथाङा जिथु गोबां बर'नि गोमालांनो हमनाय जि आगर आखाइ जि दानाय लुनाय जि दख'ना दिनैनि दिनाव जि हाबायाव हिन्जाव गोदाना बाहायनाय बा गाननाय जि दख'ना थावसि बे दख'ना थावसिआबो दिनै बियो बे कालेक्सन खालामनानै गावनि न'आवनो दोनदों जों बुंनांगोन आरो बेयाव गोबां आगरनि बाथ्रा बुंबाय जिथु बेयाव हाजो आगरनिफ्राय लानानै दाउदै आगर बेबायदि आरो माइ हानायाव बाहायग्रा जि खासि बे खासि आगरखौबो दिनै जोंनि गेजेराव दिन्थिफुंदों आरो बे आगरफोरखौ दिनै बिनानावा बेबायदि कालेक्सन खालामनानै दोननाया बा थुबुर खालामनानै दोननाया बियो हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव जादों होननानै जोङो बे समाव बुंनांगोन नैबे समाव जोंबो हास्थायदों जिथु फैबाय थानाय समाव बिनानाव प्रियंका बसुमतारीनि जि इयुन बे इयुना गोजों महर मोनगोन होननानै नैबे समाव आङो उदालगुरिनिफ्राय भिडिअ जार्नालिस्टजों बड'सानि जानानै सोरांसार बाग्लारि